진짜 그 많이 중이야? 마바지 방금 신경 봐. 막히면 라요. Halo logoफोर खुलुमबाय ना हमनो फैलायबायनो दैयाव ना ओइ हो नैबे जांसि फिसा दं बेखौ बोखांगोन आरो दै जिङावसो दंफैखायो आं दा आदै फैगासिनो दं बेजों आंजों हमगोन आरो र' मोननै दं बेबायदि मोननै बेखौ मोनगोन ना मोना नायनायसै आरो दा दैयाव ओंखारनायबाय नै आइ बिमा गंगा देबि सोर भगबान जेबो दाजाथों बुफायो बर' ओमफ्राय गाज्रिसिन सानां गैया हनै गोरलैसो साथियाखै जांसियानो सोरबासो बोखांना लांबाय नामाथाय मिथिया आरो बिराद गोबावसै 1 मास 2 मासानो जाबायना फाग्ला बिदियाव ना मोनो नायनोसै दंना गैलाथाय जांसियानो जांसिया सावल'सो सिंनि माला दंना गैला मिथिला बैयाव मोनसे दंबावो आरो बे मोनसेखौ नायबावनि र' देखायनांसिनो बेखौबो हमगोन दिनैनो बेसेबां मोनो ओमफ्राय दा नोंथांमोननो खिथागोन आङो नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोर भिडिअखौहाय हा नै मोनसेबाव नै गाइसमोन नैबेनो मोनसेया नैबेनो बेखौ हमसिबनांगौ दिनै बेसेबां ना दं नायनायसै हमसिबसै नो खबाइ लाबोबाय खबाइसो मोनबावगौलै दिनै नै खबाइ लाबोबाय ना हमग्राफ्रा ओइ लांथिया बिरजाजोब्बाय बोखांखाबाय नै जेव नाथुरजोब साम'बो लाबाय नै एसे खबाइसे मोनगोन गैयाबा दङ आयं दङ मेरला दं हाब्रा बोरैबा गुदुं सिङाव माबानाय बायदि बाव नै दख'बाबा सिनायला देरसो जाजोब्बाय आधा खबाइ जाहांबाय बामि बुनो मोनसे बायदि मोनदों आं दङ बामिखौनो सुब्रेहैबायसो दा खोमाजोबसैसो ओइ माबाजों थांगोन बै सिंजों बाल माफिनबायलाय आयौ बारा बुथ' बे जासिगोन दा जाबायलै ओइ रेजिरबाय मबाइलाव इलाय सोबाय खबायाव नै हो बेखौ ए बामिया फिसा फिसाजोबसो गना फिसाद्रायदोंलै गोबावसैना बेयावबो मोनैया बुनो रोंला माथो आंबो हमनि नै नाथुरा गोसोम सिङाव थायजोब्बाय दादानो बिदि खांख्राइखौ जायो नामाब्रा हाब्बाब बोखावनानैसो बिनि मेलेमखौ खिन्थानोसै नामाब्रा आंलाय माबायदि दाउदैफोरबायदि मोनखायो नामा माथो आदाय बे खबाइया गोबाबा अखालालै गोबाखागोन मानसिदोलै आयै मबाइलावसो फोनांहोजोब्बाय ना लाबोलाय देखायलाय बुङाखैबो मबाइलावसो सुलबायो सिगांना बामियाबो गोगोम गिदिर बे गोदोनासो सफैखाबाय बुंबाय बियो दसे थानानै नायदो अबस्था जाबावगोन बुंसिखाबाय दा एसे हाब दङ ना मोनसे हमबावगोन बे खबाइया बुंलाखाबाय दिनै 2 केजि इजि प्रसेसै ना हमनाय होनबा बेबायदि सिस्टेम आरोखि जोंनाव बिदिसो हमजोबो नाखौ सारला दाना बै दहाथा बै खिथिं थिंफोरजों गोदोनि बायदि थिं खालायनानै सारला आरो दहाथा होननाया ओमफ्राय जोंना दाना माने जाहाबखौ बिदिनो खाथुमबाय सोमबाय गारसिनानै दोनबाय नायदो बामि नाथुर एकदम इजि प्रसेसआव ना हमनाय होनबा बे आरोखि ना हाथियारा नै बे मोनसेल' आरोखि बे मोनसेजोंनो मोनजोबो गारदावला हरनांगौ बिदिखौ जों गोदोनि बेबायदि बालाबारियाव गेलेनलाबावोसोमोन मोजांबा खबाइसे जाखाबायलै आंनाव आखायाव बैग्रिसु हाबबायलै बे हाथियार मोनसेजोंनो माबायदि ना बोखाङो जों खस्थ' खालामा बारा इलाय सिन्था खालामदों थारमाने बोरै हाबजेनगोन मोनसे लाबोलायबाय नै मोनसे लाबोलायबाय दे
ना खांख्राया जेव जेव गैला मस्क' गैयाना जायगाया होद दंलै आयौ नाथुरा नालाय नाथुरा बाहा आयौ होद बिदिया थावालै खांख्राया नाथुरा नैसे बिदि खुल नाथुरजोब नै नाथुरालै नाथुरजोब साला फाय फाय नाथुर बोरै जानांगौ जाखो खबाइआ बुंबाय बै प्लास्टिकनि साम'खौ लखबथ'दो माबायाव मनाव फैनांगौलै आंखौ दा खबाइआ बुंबाय थारमाने नैबाव सोनांसिगोन प्लास्टिकआव नाखौनो नैबे आं हमनायखौ माबाबानो गैला बियो बिलाइ बुंबाय नै खबाइआनो फाग्लासो जागोनलै 3 केजि खबाइआ बुंना आयौ बाव सोजालालै गस्ला माथुनांसिगोन नङाबा बे बारजोबगोन ना मासे सोबावनोलां खबाइ बुंबाय नालाय बेखौ ओरै होथेनांसिगौ आरो बिदि खालामथ'नोसै नङाबा बारनजोबसिगोन बे नाथुर बोराया नैबे खबाइआ बुंनानै प्लास्टिकआवसो लानांबाय हौरै प्लास्टिकआवसो लागासिनो नै माबायदिसैलै फाख्रा सिख्रा ओंखारलायबाय नै र' फाख्रा सिख्रा ओंखारलायबाय मासेल'ना दस्रा ना दंदां दङ जाबायबो गोरलै मासे सिङाव हाबलांबाय नामा नैबाव खबाइ बुंबाबो सोबावसै बावहाय नैबाव सोबावबाय ओमफ्राय फिसा नै गोरलै जाजोब्बाय दैज्लाङावलाय देरो उसिलाजोबो फिसासो ओमफ्राय नैबाव सोमबावदोंमोन आरो बेफोरावबो नाथाय थौलियावनो बोरै मनाना मनासे जाबाय नै वाव दंबावोसो नै बेखौ सोबावनांगौ नैबे थथा बाबु वाव साम'आथ' नै मनाखौथ' सोहैखाबावगोन ना साम'आथ' मुसारिसे दं माबा साम' जोब नै बेयाव साफा बेखौ सबायजों जागोन ना माजों जागोन ना लावजों ना एवनानै गोसो बायदि जा बिराद गोथाव जायोलै जोंनि साम'आ दे जाबाय नै बाव दंबावो नै होबावलायबाय खबाइनिफ्राय नाथुर ना मोना मना हमथेना एसे ना मोना मासे गलांबा बिगुर जिगोन मासे मोनला नङा दा हमखांबाय रायजोफोर गैला नाया गैला ओमफ्राय बेयावनो भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय